Hello everyone. So दिनै नोंथांमोनखौ गासैखौबो जुनुनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ दिनै माने सेयार जागोन स नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड दङब्ला अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासे नायगोन होननानै गासैखौबो आसा खालामबाय नै मा जानो नागिरदों संनायनि सोमोन्दैथ' आं इसेबां माने रोंखाया होमबाबो आं दिनै मा संनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो सेयार खालामनो नागिरदों लाफाजों ओमफ्राय आरो नैबे जाहैबाय खुदुना आरो हारसाफोरनि थाखाय एकदम मोजां ओंख्रि आरोना नैबे खुदुनाया दाङा जायो बिसोरो बे गोजा गोजाया दाङाया बेखौ जायो ओमफ्राय दिनैनि ओंख्रिया जाहैगोन नैबे नाजों ना फोराननाय न'नि नैबेयो ना गोरान नङा दै न'आव फोराननायसो बियो बेजोंहाय आरो नैबे माबाजों जासिगोन आरो स नायलांबाय था संनायनि स्टाइलखौ माबायदि सङो स दायो स्टार्ट खालामनोसै आं सायजेननोसै स नोंथांमोना सोर सोर लाफा मैगं जानो मोजां मोनो आंखौ कमेन्ट सेक्सननि गेजेरजों बुंहरबानो जाबाय आं दा स लोगोफोर नोंथांमोना मिथिबायना आङो माबायदिखौ बांसिन जानो मोजां मोनो मैद्रु ओंख्रिखौ बांसिन जानो मोजां मोनो आङो जिखुनु बुस्थु माने बयल जानांगौ आरोना होमबाथाय मोजांसिन मोनो आरो आं जानो स लोगोफोर आङो मानो दिनै भिडिअखौ बानायनो होननानै सानाखैमोन ओमफ्राय आङो सानबाय उनावहाय आं दिनै भिडिअ ओरैनो सिम्पोल भिडिअ बानायनोसै लोगोफोरनो शेयार खालामनानै होनोसै माने बेसांथो माने दाउ बेदर संनाय अमा बेदर संनाय आरो मा होनगोन बिदिनो बेदर संनाय मानायफोरखौ बेसां खिन्थाबाय थानो ओमफ्राय बेनिखायनो आं सानबाय मा दिनै आंनि सिम्पोल ओंख्रि संनायखौ आं लोगोफोरनो शेयार खालामनानै होनोसै होननानै बेनिखायनो आं नैबे भिडिअखौ बानायनाय जादों स लोगोफोर आङो दायो ओंखाम ओंख्रि संगासिनो ओमफ्राय मा होनो नैबेयाव ओंखाम संबाय आरो ओमफ्राय नैबेयाव ओंख्रि संगासिनो ओमफ्राय आङो जेरैबायदि संनानै नोंथांमोननो शेयार खालामनो नागिरदोंमोन बेबायदि जायासै आरो दिनैनि मैगङा बेलेग स्टाइलनि जाबाय आं मिरामिस जादोंब्रा मिरामिस औ होमबा दे आरो आङो टाइमनिबो एसे प्रब्लेम जाबाय नालाय बेनिखायनो आङो खिन्थाजोबनो हायासै आरो जिखिनि संदों दायो बेखौ नायदो नोंथांमोना ओमफ्राय खारैसो जानो नागिरदोंमोन ओमफ्राय मोनाखाय खारै जायासै मैद्रुखौनो संबाय आरो माने मैद्रुखौसो बांसिन मोजां मोनो होननानै आं दहायनो बुंखाबाय ओमफ्राय लोगोफोरा जाबाय मा दिनै माने माबा जानोसै होननानै फ्रायथ' जाया बियो भाजि जानोसै होननानैहाय दायो आं दिन्थिनोसै स नायदो आंनि ओंख्रि संनायखौ नोंथांमोना नै दायो मा होनो गोदौगासिनो आरोना भाजिसो जासिगोन आंनि मैगङा दिनैनिया भाजि संनाया मोनबाय बेनोसै स लोगोफोर आंनि ओंखाम ओंख्रि संनाया गासैबो मोनजोबबाय ओमफ्राय दा बाथोन बानायनो एसे बाखि दंबावो आं फाजाखौल' नोंथांमोननो शेयार खालामबाय खिन्थु बेखौ फाजा बानायगोन होननानै सानाखैमोन माने खारै मैगं जागोन होननानैसो साननायमोन आरोना नाजोंहाय ओमफ्राय दा उल्था जाजोब्बाय गासिबो जेरैबायदि संनांगौ बेबायदि जायासै दा नायाबो बाथोनसो जासिगोन आरो माबा खारैयाबो बियो माबासो जाबाय फ्रायसो जाबाय भाजिसो जाबाय स बिदिब्ला लोगोफोर दोनथ'नोसै आरो फैबाय थानाय भिडिअ आरो नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन स बिदिब्ला गासिखौबो बाय बाय लानोसै आंनि भिडिअफोरखौ जायफोर नायदों लाभ इउ अल आरो नायफोरनि थाखायबो लाभ इउ अल बाय बाय स नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन बाय बाय